आरो बिथांमोना बुंदों जे सार्भाइवेल थांनानै थानायनि बाथ्राखौ मानजों लोगोसे थांनानै थानाय सार्भाइवेल तो बे मोनथामखौ दाजाबब्ला ओरैबायदि जायो जोङो दा मा गाव सांग्रांथि जानांगौ आरो गोदान थासारिजों माबा मोनसे मुवाखौ माबा मोनसे मुवा जोंनियावलाय नङा होमबा माबा मोनसे मुवा होननाय जेबो गैया बे सोमावसारग्रा आफादजों दाजानानै होनाय मोनसे सोमावसारारि आफाद आरो बिनिखायनो बे माबा मोनसे मुवाथ' नङा जे दानि थासारि दानि सिस्टेमखौ सोलायहोनायनि थाखाय बे आफादा लानाय मोनसे हाबाफारि आरो थांनानै थानाय माबायदि थांनानै थानाय साधारन मानसि बायदिथ' नङाना मान आरो इज्जतजों जोङो थांनानै थानाय बेखौनो जानो हागौ People Joint Action Committee for Worldland Movement गावसिनि जे मट' बे मट'आव सेल्फ एवारनेस एडाप्टेशन आरो जे सार्भाइवेलनि बाथ्रा बे बाथ्राखौ हयथ' बुंदों आं मोजाङै मिथिजोबा नाथाय आं साननानै लादों एबा बे खाब जायो होननानै आं सानदों जे सेल्फ एवारनेस गाव सांग्रांथि एडाप्टेशन गोदान थासारि बायदि माबा मोनसे मुवाखौ सोलायहोनायनि हाबाफारि एबा प्रक्रिया आरो सार्भाइवेलनि बाथ्राखौ जानो हागौ बेबायदि ओंथिजों फोरमायनो सानदों चिफ एडभाइजार बिथाङा दंबावो बुंथिगिरि हिसाबै जयन्ट एक्सननि बागै निस्सय बिथाङा बुंगोन समा खमखाय आं थोंजोङै बुंनो नागिरदों आरो बेनो आथिखालाव सावरायजानाय मोनसे आयदा एनडिपि प्रग्रेसिभनि आफादगिरि बिथाङा गावनि गोलाव बिबुंथियाव गोबां बाथ्राखौ बुंलांदों आं नभेम्बरनिफ्राय सुरु खालामनो सानदों थांनाय बोसोरनि नभेम्बराव जोंनि जोबथा सावरायनाया जाफैदों पलिटिकेल लेभेलाव राजखान्थियारि थोरफोआव थांनाय बोसोरनि नभेम्बराव जोंनि जे थामख'नायारि सावरायनाय बे सावरायनाया थाबथाफैदों आरो बे सावरायनायाव बुंदोंमोन जे नोंथांमोननो डिसेम्बर दानाव सावरायफिनगोन आरो डिसेम्बर दानावनो सावरायनानै मोगथाङारि मोनसे महर होगोन जे नोंथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बास्तब मोनसे पदक्षेप लागोन होननानै होम मिनिस्टार नखर मन्त्रि राजनाथ सिंहआ बिथाङा बुंदोंमोन जे डिसेम्बराव सावरायनानै जेंना सुस्रांनायनि थाखाय राहा लामा लागोन बुंब्लाबो जोंनाव मोनसे सन्देहआ थाबाय थादों जानुवारि होनबा मार्च जायो जुन होनबा जुलाइ आगस्ट जायो थि समाव जाबोफेराखै मास मोनसे मोननै उन सिगां बेबायदि सावरायनायफ्रा जादों डिसेम्बर होनदोंब्लाबो जोङो हय डिसेम्बराव जानाय नङा जानुवारिफ्राव जाहैनो हागौ बेबायदि साननाया जोंहा दङमोन नोंथांमोना नुबाय बेनि उनाव जम्मु काश्मीरनि पुलवामायाव घटना जानायनि उननिफ्राय भारत आरो पाकिस्ताननि मोनसे दुंहाव थासारि जामारबाय देशआव जुद्धआ जाहां जाहां जुद्ध बायदियानो जाबाय माखासे जायगाफ्राव आरो जों सानदों जे जोंजों रायलायनांगौ जि सम बे समा बेनोमोन दायो भारत आरो पाकिस्तानजों जुद्ध जाहां जाहांब्ला मा जानो हागौ बे बाथ्राखौ जोंनि सोमावसारारि जि आफाद जोंनि मुभमेन्ट ग्रुपआव जों गोथौ आरो गुवारै सावरायबोबाय थादों जे मा जानो हागौ समा गैला बिसायख'थि फैसिगौ इलेक्सन जासिगोन बे सरकारा बेसेबां गुरुत्व होगोन बे इसेल' समाव जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय माबायदि राहा लामा हाबाफारि लानो हागोन बे बाथ्राफोरखौ जोंनि सोमावसारारि आफादफोरनि जे मेल मिटिं जों बेयाव सावरायबाय थादों जोंनि गोरों गोरा मानसिफोरजों सावरायदों जायफ्रा कनस्टिटिउसनेल एक्सपार्ट बिथांमोनजों जों सावरायदों मा जानो हागौ बोरै खालामनाया थिग जागोन दिनै दुखुनांथाव जाबाय सरकारा जोबफैबाय इलेक्शना फोसावबाय बिजेपियानो सरकार दाफिननो हागोन ना हाया एबार ना कंग्रेस फैसिगोन ना थार्ड फ्रन्टनि सरकार फैगोन दिनैनि बे समसिमाव रावबो रोखायै बुंनो हाया बिजेपियाबो दुग्गायै बुंनो हायाखै जे जोंनो सरकार दाफिनगोन बुंनो बिसोरबो हायाखै कंग्रेसआबो हायाखै जोंनो सरकार खालामगोन बिजेपिया एनडिए दाफिनगोन सोर दला एनडिएआव थागोन कंग्रेसआ सिगांनि इउपिएखौ दाफिनगोन सोर बेयाव थागोन
केलकातायाव महारेलि खालामदों ममता बेनार्जी वेस्ट बेंगलनि चीफ मिनिस्टारा गिदिर मोनसे महारेलि खालामदों आरो बेयाव भारतनि गुबुन गुबुन पलिटिकल पार्टी जोंनि नर्थ इस्टनिफ्रायबो गोबां पलिटिकल पार्टिया केलकातायाव जानाय महारेलियाव बाहागो लादों जों बेनिफ्राय मोनसे अनुमानबो खालामनो हायो जे सोर सोर सरकार दागोन माबोरै दागोन बे बाथ्राफोरखौ जों अनुमान खालामनो हायो बे जों आसामनि थासारिखौ जों नायनांगोन आसामाव माबायदि थासारि जादों बीजेपी कांग्रेस एजेपि सीपीआई सीपीएम एनपीपी गोबां जे पलिटिकल पार्टीफोर दङ बे पलिटिकल पार्टीफोरा फैबाय थानाय इलेक्शनाव मा रल लागोन आरो दायो मा बुंगासिनो दं सोर सोरजों लोगो जानो नागिरदों सोर सोरखौ मदद होलायनो नागिरदों बे बाथ्राफोरखौबो जोङो दिनै नायबाय थादों निश्चय नोंथांमोनाबो सानदों नायदों मा जायोबा मोजां जागोन बेबायदि बाथ्राफोरखौ नोंथांमोना नायबाय थादों मानगोनां रायजो राजाफोर बे बिसायख'थियाव यूपीपीएल हानजा एबसु एनडीपी प्रोग्रेसिव पीपल जॉइंट एक्शन कमिटी फॉर बडोलैंड मूवमेंट जों दाजानाय जे यूपीपीएल जे हानजा बे हानजाया क'क्राझार लोकसभा समष्टि आरो मंगलदै लोकसभा समष्टि बे मोननै एमपि सीटआव बिजाथि फसंदों आरो जोंनि नैबे क'क्राझाराव जोङो यूपीपीएल पार्टीनि आफादगिरि मानगोनां इउजि ब्रह्म बिथांखौ जोंनिफ्राय गाव बिजाथि होनाय जाबाय बाव जेबो गोनो गोथो गैया ओरैबायदि देरहानांगौआ जोंनि थाखाय गोनांथार कांग्रेसआ हारसिङै सरकार दानो हागोन जों नुवाखै दिनै यूपीनि बाथ्राखौ रायलायो 80टा सीट दङ यूपीआव उत्तर प्रदेशआव मायावती आरो अखिलेश राननानै लादों 38टा राननानै लादों 38 बिमा आरो फिसालानो मोननै सीट हगारदों आमेठी आरो रायबेली समष्टिखौ सोनिया गांधी आरो राहुल गांधीनो हगारनानै बाकिखौ मोननै हानजाया राननानै लादों एलायन्सआ मोननै जायो प्रि पोल एलायन्स पोस्ट पोल एलायन्स इलेक्शननि सिगां लोगो जानाय आरो इलेक्शननि रिजाल्टनि उनाव लोगो जानाय उनाव हयथ' लोगो जायोबाबो दा जों लोगो जाथ'आ बे हानजाफ्रा सोर दामारगोन सरकार कांग्रेसआ हारसिं हानाय नङा बीजेपीआबो हाया दिनै थाब फनब्लाबो बिथांमोनाबो सरकार दानायनि बेबायदि रोखायै बेबायदि खुनु सावगारि दिनै हादरनि मानसिफोरनो देखायनो हायाखै बेबायदियाव जों सानदों नेशनल फेडरेशन फर निउ स्टेट्स जायफ्रा रायजो बिग्रा आफादफोर दङ भारताव गुबुन गुबुन जायगायाव जोङो ज' जानानै जिहेतु एनएफएनएस नेशनल फेडरेशन फर निउ स्टेट दाबाय दिनै जोंनि बे सोमावसारग्रा आफादफ्रा गोबां रोखोमनि सोमावसारबोबाय गोबां रोखोमनि सरकारखौ नारसिननाय हाबाफारि लाबोबाय नाथाय बे सरकारा थांनाय समफ्राव जोंनि सोमावसारनायखौ जेरैबायदि गुरुत्व होनानै सावरायनायखौ लांनांगौमोन बेबायदि लाङाखै पार्लामेन्टआव जोंनि थाखाय बुंग्रा मानसि गैया ना बर'फोरहा दङ ना गोरखाफोरहा दङ ना विदर्भ रायजो बिग्राफोरा दङ ना जाकास कार्बि आंलंनि जाकास बिग्राफोरहा दङ ना कुकिफोरहा दङ ना त्रिपुरिफोर आईपीएफनि मानसिफोरहा दङ जों रायजो बिग्रा मानसिफोरनि आखायाव जोंनाव एमपि गैया जायनि थाखाय दिनै जोङो सावरायलायनानै जेसेबां रायजो बिग्रा आफादफोर दङ बे आफादफोरा ज' जानानै मोनसे थांखि लादों गावबा गाव जायगायाव जानाय जे इलेक्शन जागोन एमपि इलेक्शन बेयाव बयबो बाहागो लानांगौ आरो जों देरहानानै फैयोबा होमबा जोङो कांग्रेसनो जुदि नांगौबा बीजेपीनो जुदि नांगौबा सोरबा थार्ड पोलनो जुदि नांगौबा होमबा जोङो दरदाम खालामनो हागोन बेबायदि जोङो सावरायलायनानै दायो गावबा गाव जायगायाव एमपि इलेक्शनाव बाहागो लानो थामथिम जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै महाराष्ट्रनि विदर्भआव जायफोरखौ जों आलासि लाबाय थायो जोंनि सोमावसारनायाव जोंनि एनएफएनएसनि आफादगिरि श्री हरि आमले बिथांमोननि दैदेननायाव विदर्भआवबो विदर्भ राज्य आघाडी होननाय मोनसे पलिटिकल पार्टी दङ बे पलिटिकल पार्टीया विदर्भ रिजनाव गावसोर खानानै लानाय विदर्भ राज्योनि सिमानि सिङाव दिनै गुबुन गुबुन पलिटिकल पार्टीफोरजों ज' जानानै दायो बिसायख'थि गेलेनो थाखाय थामथिम जाबाय आरो बे
विदर्भ राज्य आयेन होननाय जे आफाद बे आफादा थोंजोङै मोनब्रै सिटआव बिसोरो गेलेगोन आरो बिनिनो मोननैखौ देरहाथारगोन होननानै बिथांमोना जोंनो फोरमायहरदों। जोङो मिथिगौ गरखालेन्डनि बाथ्राखौ। गरखालेन्डआव दार्जिलिं समष्टि मोनसे दङ। बे समष्टिखौ बिथांमोना बिजेपिनो हगारबोबाय थादों। गोबाव सम बिथांमोना बिजेपिनो हगारदों। गावसोरनि गरखालेन्डनि जेंनाया सुस्रांजानांगौनि थाखाय नेशनेल पलिटिकल पार्टी नांथारगौ जाहाथे जोंनि बाथ्राखौ बुङो, बेनिखायनो बिथांमोना थांनाय गोलाव समाव बिजेपिनो हगारदों। एबार जिहेतु बिजेपिया बिथांमोननि जेंनाखौबो सुस्रांनो थाखाय जेबो हाबाफारि लायैखाय थोंजोङै रायजो बिग्रा आफादाबो एबार गरखालेन्डआवबो थोंजोङै बिथांमोनाबो बिसायख'थियाव बाहागो लागोन आरो बे समष्टिखौ बिथांमोनहा देरहानो हायो। त्रिपुरायाव मोननै समष्टि दङ। बे मोननै समष्टि आरो जायफोर रायजो बिग्रा आइपिएफटि बिथांमोना दिनै बिजेपिजों एलायन्स सरकार सालायदों, बुजाफोरा खालामदों, मोनसे राननानै लागोन मोननै समष्टियाव आरो बिदि जायोबा बिथांमोना मोनसे देरहायो। जोङो मिथिगौ कार्बि आंलंआव मोनसे समष्टि दङ। कार्बि आंलं आरो एनसि हिल्सखौ दाजाबनानै मोनसे समष्टि कार्बिफ्रा बेयाव देरहाबाय थायो। एबार जाकासआ 3 टिम जादों। जेरैखि जाया कार्बि आंलंनि जे सिट दङ बे सिटखौ जाकासनिफ्राय गेलेगोन आरो जाकासआ बेयाव देरहाथारगोन बेबायदि बिथांमोनाबो हिसाब खालामदों। मणिपुरनि कुकिफोर बे कुकिफ्राबो दिनै बिसायख'थियाव बाहागो लागोन। बिसोरो मोनसे देरहाबोनो थाखाय बिसोरो 3 टिम खालामदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, भारताव जेसेबां रायजो बिग्रा आफादफोर दं जायफोरजों जोंहा गोसो गोरोबलायनाय आरो जायफ्रा एनएफएनएसनि सोद्रोमा जाबाय, जों जुदि बेबायदि गमामायै देरहाबोजोबनो हायोबा जोंनि आखायाव 10 जन एमपि जायो आरो बे गिदिरथार मोनसे फेक्टर जागोन। आरो बेनिखायनो जेरैखि जाया होनदों जों, जेरैखि जाया बे क'क्राझाराव जोङो देरहाथारनांगोन। आरो जुदि देरहाथारनांगौबा जोङो खौसे जानानै जोङो बे फैगौ जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों बाहागो लानांगोन। दायो जों गोबां रोखोमनि हिसाब निकास खालामदों। थांनाय बाराव जोंनि सोमावसारग्रा आफादनिफ्राय मानगोनां इउजि ब्रह्मखौनो जोङो होदोंमोन, नाथाय देरहानो हायाखिसै। नैथि मासियाव थानो गोनां जाबाय। बर' जाबाय आरो लाख भराव जों जेनबाय। जोंनिख्रुइ प्राय 45,000 खम मोनदों बिपिएफनि बिजाथि बै समनि चन्दन ब्रह्मआ 45,000सो जोंनिख्रुइ खमसिन बिथांमोना मोनदों। एबारनि थासारियाव बर' जानाय नङा जोंबो होनदों आरो हिरा सरनिया गावबो बुंनानै लानो बाध्य जाबाय। जायनि थाखाय हिरा सरनिया कंग्रेसआव हाबहां बबेबा पार्टियाव हाबहां खालामबाय थादों। बेराफारसे अनाबर'फोरनि मोनसे हानजाया जगेश्वर कलितानि दैदेननाय हानजाया बुंदों बे हिरा सरनिया गोबां करापसन खालामबाय आरो जेरैबायदि सिगाङाव बाथ्रा बुंदोंमोन खुनु मोनसे जाति जनगोष्ठीनि खामानि मावैनि थाखाय जों बेनो आरो बिजाथि होला, गुबुन बिजाथिसो होसिगोन होननानै बिथांमोना सावरायलायदों। दायो अनाबर'फ्रा मोननै जानानै दङ, मोनसे हिरा सरनिया एमपिनि मोनसे आरो जगेश्वर कलितानि मोनसे, मोननै हानजा जानानै दं। कंग्रेसआबो बेयाव गेलेगोन होनदों। सानैनि मानसिनि नाम बिसोरो पेनेलाव हरदों। सासेनिया जाबाय शब्द राभा आरो सासेनिया जाबाय उपेन दैमारी होननाय, सानैबो बाक्सा जिल्लानि। सानैनि नामखौ कंग्रेसआ पेनेलाव हरदों। सिपिआइएम निफ्राय गेलेगोन, रिदिप टेका होननायखौ गेलेहोसिगोन होननानै बिथांमोना 3 टिम खालामदों। आरो बेबायदिनो गोबां पलिटिकेल पार्टिफ्रा दायो गेलेनायनि थाखाय बेयाव 3 टिम जानानै दङ। बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर, सिगांनि बर' अनाबर' बायदि हिरा सरनिया जेरै लाख भराव बियो देरहालांदोंमोन बेबायदिया एबार बेबायदि थासारि गैया। मानोना कचला सुबुंसिया गावसिनि एसटि इस्युखौ लानानै बिथांमोना रायज्लायबाय थादों। हिरा सरनिया जेबो बुङाबा जोंलाय मानो बेनो भट होनो। आदिवासीफ्रा गोदानै पलिटिकल पार्टी जादों, आदिवासी पिपल्स पार्टी। मा डिसिसन लायो, कंग्रेसजों थाङो ना सोरजों थाङो सावरायबाय थादों। जिहेतु बिजेपिया खालामनानै होआखै, बिनिखायनो बिथांमोनाबो गुबुन लामा नागिरगासिनो दङ। बेबायदि जायफ्रा इस्यु दङ, जेंना दङ होननानै सोमावसारबाय जादों, बिथांमोना गावबा गाव लामा नागिरनायाव सिगांनि बायदि बर' अनाबर' ज' जानानै हिरा सरनियानो भट होगोन बेबायदि थासारि गैया। जों बेनिखायनो हिसाब निकास खालामबाय थादों।
4 लाख 4.5 लाखनि गेजेराव एबारनि बिजाथिया देरहानो हागौ आरो जुदि बेनो नंखोब्ला जोंनो गुबुन हारिफोरनि बारा नांनाय नङा एसे नांहैगोन जुदि जोंनि बर'फ्रा ट्राइबेल एसटी खालामनो नागिरनायखौ बुजिनानै बिपिएफआ जिहेतु एसटी जाहोनो नागिरो गुबुनफोरखौ बेखौ जुदि रागा जोंनानै मानसिफ्रा बुजिनानै सोमावसारारि आफादजोंनो थाफानांगौ आन्दोलन फोजोबनांगौ जेंना सुस्रांनांगौ रायजो नांगौ रायजो नङाबा जेबो जानाय नङा बिजेपि फैयोबाबो जोंनि खहा खालामो सोरबा फैबाबो जोंनि खहा खालामगोन बेफोरबायदि बाथ्राफोरखौ दासिमाव जेरैबायदि बुजिनानै दङ जोंनि रायजो राजाफ्रा जेरैबायदि सरसा खालामबाय थादों जेरैबायदि मदद आरो हेफाजाब होदों जेरैबायदि दायो बुंथिबाय थादों फैबाय थानाय इलेक्सन समसिमहालागै भट होजासिमखालि जुदि गद गदै गोसोआव लानानै जोंनि बिजाथिनो जुदि होयोब्ला होमबा जोंनि देरहानाया बेयाव खाथाम जानानै दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो जों समखौ आद्रि खालामनो सानाखै जोङो बर' गामियाव बारा थांनो सानाखै बर'फ्रा जोंहा थिग जाखानांगौ जों गुबुनफोरखौ नागिरदों जोंनो गुबुनफोरनि माखासे भट नांगौ जों गोजा हिसाबै जाया जोंनो गुबुनफोर नांगौ आरो गुबुनफोरजों बोरै लोगो जानो बिनि थाखाय दायो जोङो थामथिम जादों आरो सावरायलायनायखौ जों खालामबाय थादों ओंखायनो जों खावलायनो लुबैदों जोंफोरनि जायफ्रा साखाथि फाखाथियाव रायजो जानाय हारिफोर दङ हारिसाफोर दङ बिथांमोना जेबो खस्थ' मोनाजासे जों बिथांमोनखौ जोथोन लानानै जोङो लांनांगोन मानगोनां रायजो राजाफोर जे रायजो राजानि दल आरो संगठनफ्रा गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनि दल आरो संगठनफोरजों सावरायलायनाय जायो बेबायदि समाव गोबां रोखोमनि बाथ्राफोर लाबोयो उमुगाव ओरै जादों जोंनि मानसिखौ नासयदों उमुगाव जोंनि मोसौखौ खावनानै लांदों उमुगाव ओरै खालामदों उमुगाव ओरै खालामदों बेबायदि खोथाफोरखौ माखासे मानसिफ्रा माखासे जायगायाव बुंनो नागिरो बेनिखायनो थांनाय समफोरनिफ्राय जों बुंबोदों जों गोजाल' जानाय नङा गुबुनफोरनि जोंनो मदद नांगोन मानोना बेयाव गोबां रोखोमनि बाथ्राफोर फैयो गोबां रोखोमनि थासारिफोरजों मोगा मोगि जानो गोनां जायो सरकारनि गोबां एजेन्सिसफोर बेयाव खामानि नायफैयो दानफैयो आरो बिथांमोना सरकारनो रिपर्ट होयो बिनिखायनो जोंनि साननाय हनाय जोंनि आखल आखु बेफोरबो गासैबो जोंना थिग जानांगोन जाहाथे जोंनि माबा मोनसे आखुथायजों गुबुनफ्रा जेन' खहा जाया गुबुनफ्रा जेन' उसुबिदा जाया बे बाथ्राफोरखौ जोङो खेल लानांगोन दिनै जोङो माखासे हान्जाफोरजों रायलायदों हयथ' दिनै बे गेवलाङै बुंनाया बारा थिग जाथावनाय नङा बयहाबो हिसाब दङ बयहाबो नोजोर लादों बोरै खालामबा बोरै जागोन क'क्राझाराव जों सोरजों थाफागोन बरपेटायाबा मा जागोन मंगलदैयाबा मा जागोन गुवाहाटियाबा मा जागोन बेबायदि गोबां जायगानि हिसाब निकासखौ बयबो खालामबाय थादों जों बेयाव मदद होयोबा बर'फ्रा जोंखौ दस्रायाव मदद हैगोन ना होया बेबायदि हिसाब निकास खालामदों बर'फ्रा बेसेबां दङ दस्रा समस्थियाव बेयाव बिसोरनो जों होयोबा बैयाव बिसोरनिखौ मोनब्लाबो जों देरहायोना देरहाया गुबुनफोरजों लोगो जानायासो जोंहा लाब जागोन नामा बेबायदिफोरखौ गुबुनफ्राबो नायगासिनो दङ बिनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो सम जानाय लोगो लोगो जोङो फोरमायगोन जे सोर हान्जाया जोंजों लोगोसे दङ जों धुबुरियाव मा खालामगोन बेयाव जोंहा पर्वतजरानि रायजो राजाफोर दंफैयो नायगाव मुराबारिनि रायजो राजाफोर दंफैयो बिथांमोननि समस्थिया धुबुरियाव जों मा खालामगोन प्राय 40,000 भट दङ जोंनि बर'फ्रा एबसुनि आन्सलिक हिसाबै 6टा आन्सलिक गोग्लैयो बिटिसिआव गोग्लैयो धुबुरि जिल्लायाव 7 गामि थायो बिटिसिआव गोग्लैनाय फकिरागावनि साखाथियाव 10 गामि दङ जों गासैखौबो सानजोबनानै जोङो मोनबाय जे 40,000 क'क्राझार जिल्लायावबो धुबुरियाव होनो गोनां जोंनि बर' भट दङ जोंजों साखाथियाव रायजो जानाय गार' बिदा फंबायफोर दङ जायफ्रा जोंनि खावलायनाय लेखायै सोलिगासिनो दङ बेफोर गासिखौ हिसाब खालामनानै 50,000नि भट धुबुरि समस्थियावबो दङ आरो बेनिखायनो जों सावरायबाय थादों सोरनोबा होयोबा जोंबो मोननांगोन जों मोननांगौबा जोंबो सोरनोबा होनांगोन गिव एन्ड टेक पलिसि बेखौ सिगाङाव दोननानै
दायो जोङो गुबुन गुबुन आफाद गुबुन गुबुन दल संगठनफोरजों जों सावरायलायबाय थादों मिजिंथिदों बेबायदि मोनसे मोजां फिथाइ मोननो हागौ होननानै दिनै जोंनि गेजेराव आगसुनि माखासे बिबानगिरिफोर फैदों बार बार जों बिथांमोनजों रायलायदों प्राय 40,000सो बाहाय गरखा नेपालि भट दङ बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोननि मदद जोंनो नांगौ राभाफोर दङ 20-30,000 राभाफोर दङ दिनै बिथांमोननि खावसे हानजाया जोंजों दंफायो बेबायदिनो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरजों जों रायलायबाय थादों बोरै जों भट बुथुमनो हायो मानगोनां रायजो राजाफोर जोंनि गेजेराव जेन' बेले बेजे जायाबालानो बोराबलायनाय गैयाजासे जोङो खौसेथियै जोंनि सोमावसारनायखौ जाफुंसार होनो थाखाय जोङो बेवहाय हाबाफारि जोङो बाहागो लानांगोन जोङो जुदि गमामा देरहानानै थांगारोब्ला जोंनि बिजाथिया खामानि मावहैनो हागोन मानोना दिनै गोबां रायजो बिग्रा आफादफोरनिफ्राय देरहानानै फैसिगोन जोंहासो खस्थ' जादों गुबुनफोरहा बेबायदि खस्थ' जायाखै दिनै जोंहा जुदि एमपि गैयाब्ला जोंनि बाथ्राखौ पार्लामेन्टआव सोर बुंगोन दाख्लैथ' जों मिथिबाय नङा होमबा मोनबा हारिखौ जेब्ला एसटि खालामनो नागिरो जोंहा बेबायदि मानसि गैया जोंनि सोमावसारग्रा आफादनि जानानै एसेम्बलियाव बाथ्रा बुंनो मानसि गैया दंनायालाय दं बर' एमएलए नाथाय गुबुन हानजानिसो जायफ्रा मोनबा हारिखौ एसटि जानायाव सापर्ट खालामो दंनायालाय दं जोंहा काउन्सिल होननानै जोंनि काउन्सिला सापर्टसो खालामो लिरनानैसो हरबाय नाथाय एखे काउन्सिल राभा हासंनि चिफ टंकेश्वर राभाया जोंनि सोमावसारनायाव फैनानै बुंफैबाय खुनु दिन आं बेखौ जाहोआ आं आन्दोलनकारिफोरजों दङ नांगौबा आं हालेवनानै जाहैफिनगोन आंहा जे बेबायदि राजनिति खालामनायनि खुनु दरकार जायाखै गावनि राभा जातिखौ गावनि ट्राइबेलफोरखौ फाननानै आं राजनिति खालामा नांगौबा आं हालेवनानै जाहैगोन होननानै बिथाङा जोंनि आन्दोलनाव फैनानै बाहागो लाफैदों दिनै मिसिंफोरनि बर' शक्ति आफाद बे आफादनि एमएलए भुबन पेगुआ जोंनि आन्दोलनाव फैनानै बुंबाय आं बे जोंनि हानजाया बिजेपिखौ सापर्ट खालामोबाबो आं मिसिं जातिनि आरो ट्राइबेलफोरनि खहा जानाय बायदि जेबो खामानियाव आं बाहागो लाफाया होननानै बिथाङा बुंलांबाय आरो जोंनि आन्दोलनाव गमामायै नुजाफैबाय दङमोन जोंहाबो बर'फ्रा 12 जन एमएलए काउन्सिल दङ एमपि दङ नाथाय बिथांमोननि बुंनायखौ जों मिथिदों आरो खोनागासिनो दं नै दासिमबो बिथांमोना बुङो अर्डिनेन्स पास खालामनानैबाबो जाफुंसारनांगौ बे मोनबा हारिफोरखौ होननानै दिनैसिमबो बुंबाय थादों अब्ला मा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर'नि सानसुमैफोर जोंनि बर'नि दलारि संगठनफोर जोंहा मा सानबावनांगौ दङ नामा बबे हानजाजों लोगो जानांगौ बबे सानना हानजाखौ मदद खालामनांगौ बिनि जे थांखि लानाय बे थांखि लानाया स्पष्ट जों जानांसिगौ जों रोखायै बाथ्राफोरखौ जों बुंबोबाय थादों मानोना जों आन्दोलनकारिसो दिनै जोंनि आन्दोलनखौ बुंदों दिन्थिफ्लांनायसो होननानै मा बे 50 बोसोरा एबसुआ ओरैनो दिन्थिफ्लांनानै खामानि मावबोदों नामा मा बे 30-40 बोसोराव एबसुआ जि आन्दोलन खालामदों बे आन्दोलना दिन्थिफ्लांनायसोमोन नामा मा एमनि बे दिन्थिफ्लांनाय आन्दोलनसो खालामदों नामा जोंनि जे सोमावसारग्रा आफादफोर मा दिन्थिफ्लांनायसो आन्दोलन नामा जुदि दिन्थिफ्लांनाय आन्दोलनबा भारत सरकारा मानो पलिटिकेल लेभेलाव जोंजों सावरायबाय थाखो भारत सरकारा मानो एमडिबिफोरजों सावरायबाय थाखो जुदि बे दिन्थिफ्लांनायमोनब्ला बे सावरायनायखौ बिसोरो दाम होगौमोन ना नाथाय बिथाङा जोंनि सोमावसारनायखौ तात्सिल्य खालामगासिनो दङ मा लाल साहा लोंनोसो लेंहरो नङा होमबा एबसुखौ बे आन्दोलनकारिखौ बेबायदि बुंदों लासिंसिं जोंखौल' लाजि फोनांनाय जायाखै समग्र बर' जातिखौ लाजि फोनांनाय जादों जायफ्रा जातीय सत्ताखौ बिश्वास खालामो जायफ्रा सोमावसारनायाव बाहागो लाबोदों हाजार हाजार मुंख्लं जाबोदों बेंगुरा जाबोदों जिनाहारि जानो गोनां जादों बे मानसिफोरखौ बिथांमोननि हानजाया दिनै लाजि मिसिं खालामगासिनो दङ बेयो जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक सोंखारिथाव बेयो जोंनि थाखाय गावसोरबो हिसाब मोनाखै देरहानायनि हिसाबा बिसोरनाव गैया बिसोरबो कस्ट्रासिनाव थांनो हाया बिसोरबो आदिबासिनाव थांनो हाया दफा उफा खोथा होनो नालाय बिसोरबो थांनो हाया बिसोरो जोंखौल' बुंगासिनो दं होबथाग्रा नालाय बिसोरो मोननाय नङा गावसोरबो बर' जायगायाव थाङोबा बुंना लायो आबसुआ ओरैनोसो बुंदों बर' बे आन्दोलनकारिफ्रा ओरैनो बुंदों हिमन्त बिश्व शर्माजों
ग्रुप अफ मिनिस्टार्सनि रायलायनायाव मानिनानै फैदोंसो होननानै बुंदों गावसोरसो होबथादों होननानै बिसोरो बुंगासिनो दं दिनै फेसबुकनि जुग आं बुंनायखौ गोजाननिफ्राय जोंनि सोरबा सोरबा मानसिफ्रा खेबदों दा फेसबुकाव हगारगोन थिग बेबायदिनो बर' जायगा जायगा मेल मिटिं खालामनायखौ बिसिनि गावसिनि सेंग्राफ्रानो जेब्ला खेबबाय जेला होबाय होमबा बै क'सरा सुबुंसिफ्रा बै आदिबासिफ्रा बै गुबुनफ्रा बिसोर मिथिबाय माने होबथानायनि खामानिखौ बिपिएफआनो मावहैमारदों आरो जेब्ला आसामनि चिफ मिनिस्टार आरो हिमन्त बिश्व शर्माखौ दिल्लीयाव लानानै थाङो ओइखालिनिफ्राय बे सयजन गोष्ठियाबो बुजिदों जे बिसोरो डाबल स्टेन्डार्ड खालामगासिनो दङ बे बाथ्राखौ बिसोरो रोखा जादों बिसोरबो थांनो हाया जोंखौ होनदों जोंथ' होबथाखायो स्पष्ट खोथा खिन्थु गावसोरबो जेबो डाबल स्टेन्डार्ड खालामबाय बे मोननै हारिनाव गावसोरबो थांनो हाया बर'आथ' गावसोरजों गैखाया बेसेबां दं 5% 10% दङ 100 जनाव 10 जन मानसिया बिसोरजों दङ 90 जन बर' मानसिफोर जोंजों दङ जायनि थाखाय थांनाय बिसायख'थियाव 2,75,000 जों मोनदों सोरनि भट बेयाव 20,000 हारसानि भट जादोंना 2.5 लाख मानसिया जोंनि भट बर'फोरनि भट एबार जोंनि बर'फ्रा बांसिन दं बुजिदों थार बाथ्राखौ बुजिनो हादों 3-3.5 लाख जों बर' भट मोनोबा 50,000 जोङो गुबुन हारसा मानसिफोरनि भट मोनोबा जों देरहालांनो हायो जायनि थाखाय जों रायलायबाय थादों गरखाफोरजों रायलायदों राभाजों रायलायदों बाङालि मानसि जायफोर पार्टियाव दङ मुस्लिम मानसि जायफोर पार्टियाव दङ जोंजों गोसो गोरोबनाय नारजुगिफोर बायदिसिनाफोरजों जों रायलायबाय थादों आरो बेबायदि मोगथां महर मोनोबा बिसिनिख्रुइ जोङो गोबां भट बारा मोननानै एबार जों देरहालांनाया बेयो रोखा जानानै दङ बेनिखायनो मानगोनां रायजोफोर कुनु मोनसे भटआ नस्थ' जायाजासे थाखा फैसा लागाननाय बायदिसिनाफोरखौ लब खालामाजासे रानोबा लाबानो जाबाय नाथाय भटआ रायजो बिग्रा आफाद इउजि ब्रह्म सावगारिया मा जायो मिथिथ'आ मिथिगोन बिसोर उनाव बे सावगारियाव जोंहा भट होनांगोन दिनै आं मा बाथ्रा बुंनो जिहेतु दानि थासारिया बेनो मोनसे रायलायनांगौ मोनसे थासारि जों सोमावसारग्रा मोनसे आफादसो आरो बे सोमावसारनाया बोरै फिनिशिं जानो हायो बे बाथ्राखौ जों नोजोर होनांगोन जोंनि आन्दोलनखौ जों बुंबाय थादों मिशन 2019 बड'लेण्ड मिशन 2019 होनदों दिनै बे 2019आ बेनो आरो जोंनि मिशनखौ थ्रु इलेक्शन जोङो खालामनांगोन बिसायख'थिनि गेजेरजों बिसायख'थियाव देरहानानै जोंनि मिशनखौ जाहाथे जों साक्सेस खालामनो हायो बेखिनिखौनो आङो बे समाव खावलायबाय बयनोबो फिन आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आङो आंनि बिबुंथिखौ फोजोबनो सानदों दिल्लीनिफ्राय जोंनि मानगोनां आफादगिरिया मेसेज हरदों जे जोंनि जे सावरायनाय अफिस लेभेलाव बे जाबाय थागोन बिउरोक्रेसि लेभेलाव बे सावरायनाया थांबाय थागोन दायो बिनि गाहाय नेहाथारि आरो आफादगिरिया दंहैयो बिथांमोना फोरमायहरदों जे सावरायनाय जि हाबाफारि बे सरकार गैयाब्लाबो सरकार दाजासिम गोबां सम दङ इलेक्शन हिसाब आरो सरकार दाहैगोन गोबाव सम दङ बे समाव थाबथानाय नङा बे समावबो अफिसियेल लेभेलाव जोंनि सावरायलांनाय जोंनि हाबाफारिफ्रा जालांबाय थागोन बेखिनि मेसेजखौ रायजो राजाफोरनो होनो खावलायनायखाय फोरमायहरनायखाय नोंथांमोन साफ्रोमनोबो फोरमायनानै आं आंनि बिबुंथिखौ बेयाव फोजोबबाय गोजोन्थों Lawrence Islamson